डिसकानेक्ट जाबाय थायो कानेक्सन फेलनो। माथो सिनेमा नायदों रुम मोनसेयाव बिमा फिसा। जि साउन्ड होदावखादों। उन्दुनोसो ओंखारबाय माथो। बिसिनायाव उन्दुनो नागिरबायलै हागला गोफोर जाखांनानै। दसे लाइभआव फैनानै उन्दुनोसै। गोजां बोथोर ना गुसु जाथारो जोंना गामि साइड हाग्रा बारिखायनो। आंनाथ' न'आ सारिय'फाले हाग्राजोबखा नालाय ओंखायनो बिराद गुसु जायो सान हाबबानो। कम्बल जोमनि गासिबो सारिय'फाले कम्बल। सारिय'फाले कम्बल जोमनि गासिबो बिसिनाया आंना। नेटआनो बिराद दिसटाबलै थांलाय फैलाय थांलाय फैलाय। आगोलाव टावार बसायजेनबाथ' 2 MB गाहाम स्पिड जायोमोन। डिसकानेक्ट जानो रोङामोन। दाथ' मा डिसकानेक्ट जाब्रबलाबाय थायो नेटआनो। न'नि बाहेरायाव ओंखारबा 5G देखायो न' सिङाव 4G देखायो। एखेसो स्पिडआ ओमफ्राय। मेगना जाथारलालै उन्दुनो ओंखारनाय आंना। सोर सोर मा मा ओंख्रि जाखो लोगोफोर खोन्थाहरलाय द'।
मोनसेबो दामि गैया 10 थाखा 20 थाखानिसो गासिबो अबेबा 10 थाखा अबेबा 20 थाखा अबेबा 15 थाखा बिदिनो जोबाना खमबला गासिबो गासिबो 10 थाखा 20 थाखा 15 थाखानि जोबानि खमबला ओइस दाम खमनि खम्बल जोब नैबे आं नैबे खर'सायाव लानायाबो नै बेबो गोबा गोबा दाम खमनि थाखा गैलाना बायनो हाला बोसोरबा 6 बोसोर सिगाङावसो हाजिरा मावबा एसे बुरजा बुरजा मोनदोंमोन अननानै हरलाबायदोंमोन सोरबा सोरबा बारा बारा हरलाबायोमोन हाजिरा मावहैबा गैला दा हाजिरा मावबाबो उल्थासो खमायफिननो नागिरो हाजिराखौनो ओंखायनो जेबो बुस्थु बायनो हाला दा हाजिरानि दामा दिनाव 300 थाखाबाबो 300 थाखाल' रग' हरसै एखमबाथ' सोरबा सोरबा 300 थाखाखौ 200 थाखा लांगोन दे 100 थाखाखौ गाबोन हरस्रां होनलायनानै लाखिबावग्रासो दङ दा जारला एकदमबारे गरिबफोरनि संसार जानांगौआ जुगा सोलायलांबाय गैला नेटआबो नै थाबथाबाय थायो रिकानेक्सनसो देखायबाय थायो गैसारासो नेटआनो हा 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 आंनाव मेसेजआनो जाग्रोफैयोना फैलाब्रा ना मानसिफ्रा मेसेजखौ हरखाया कमेन्ट नेट पेकआ दंना गैलाथाय उन्दुनो ओंखारबायलै लोगोफोर दोनसै मेंबाय खामानि मावनानै रावबो कमेन्टबो हरा माथो लाइकबो हरा माथो मुसारि खोंनानै उन्दुनोसै आरामनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो दोनथ'बाय दे लोगोफोर दे सोरबाफोर नायदोंबा गाज्रि दामोनसै देन बाय बाय गुड नाइटनि सासे अनलाइनाव दंगासिनोमोन
दोनबाय दे बाय।